आदा खुलुमबाय नोंथाङा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि भारतीय ट्राइबेल पार्टीनि प्रेसिडेन्ट हिसाबै नोंथांमोननि पार्टीया बे बाराव इलेक्शन गेलेगोन आरो बे पार्टीया इलेक्शन गेलेजेननाय आसामाव फार्स्ट हिसाबै जोङो मिथिगौ दा बिनिखाय नोंथांमोना मा डेभेलपमेन्टनि एजेन्डाफोर लादों बेखौ आङो फंनैसो गोबांखौ नङाबाबो एसे मिथिनो थाखाय आङो आदा नोंथांखौ लोगो हमनाय जाबाय अननानै बे एग्रिकालचारनि सोमोन्दै वाटार साप्लाइनि सोमोन्दै हेल्थ बा हस्पिटाल बा इन्डास्ट्रिनि सोमोन्दै मा एजेन्डाफोर लादों बेखौ फंनैसो आदाया फारि फारि बुंलांनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय जोङो बे भारतीय ट्राइबेल पार्टीया जोङो गोबां थांखि दङ नाथाय थांखिनि गेजेरावनो दा मोननैसोखौ आं बुंनोसै बुं गिबियावनो जोङो निबुना समस्या समाधान जानो थाखाय जोंफोर इन्डास्ट्रिखौ गायसननो लाखाव लादों आदसा गोबां कम्पानिफोरा जोंजों जड़ित दं बे कम्पानिफोरखौ जोङो माने सरकारि हाफोराव माने बसायनानै होनो जोङो बेबस्था खालामगोन आरो जोंनि बे लकेल निबुनाफोरखौ जों बेयाव साखरिनि थाखाय थिसननाय जागोन आदसा बेनिफ्राय जोंनि हाजो सेर सेर गोबां गामि दं माइनावस्रिनिफ्राय संकुसनि जामुगिरि गामिसिम जोंफोरो बे सेर सेर माने मोननै लामा माने टु लाइन बे टु लाइन लामाखौ जोङो बानायनो सानदों आरो माने राङापारा माइनावस्रिनिफ्राय ओमफ्राय संकस जामुगुरिसिम बेनिफ्राय जोंफोरो बे मोनब्रै जिल्लानि गेजेरावनो माने स्पेसियलिस्ट हस्पिटालफोरखौबो जिल्ला मोनफ्रोमबो गंफा गायसननो सानदों आरो बबे साइडआव बानायगोन सार आदा नोंसोरो जोंफोरो हाजो सेर सेर बे लामा सेर सेर बे जिथु गोदान लामा बानायगोन बिनि खोला साइडआव बानायगोन आरो बेफोरबायदि जोंनि थाखाय अब्ला बिथांमोना बेमार ट्रिटमेन्ट खालामनोबो सुबिदा मोनबाय बेखौ जों सानदों आरो थिगानो दङ बेनिफ्राय आरो जों कालसारेल हारिमुखौ जोङो जौगाहोना लाखिनो थाखाय बर'नि हारिमुखौ बेनि थाखाय जोंफोरो आरो बोसोरफ्रोमबो हारिमु आफादफोरखौ लिंहरनानै बादायलायनो होगोन बेनिफ्राय सायख'नानै जोङो बिथांमोनखौ जोंफोरो बिदेशाव जोंनि हारिमुखौ बेखेवनो थाखाय जोङो माने खाबु होनाय जागोन बोसोराव खनबेसे लागोन आदा बोसोराव जों खेबनै लागोन आदसा आं मोनसे बुंनांगौ जुदि बेलेग बिसय गैबावलायाबा आं मोनसे बिसय सोंनो गोनां होननानै आं सानबाय आदा नोंनियाव जे बिटिआर एकर्डआव मोनसे बुस्थुखौ बयबो मानसिफ्रा बुंबाय थायो बे बुस्थुआ जाहैबाय 9.4 बेयाव लिरनाय दं जे हाइनास आरो नन हाइनास बे केसनि सोमोन्दै दा बे बुस्थुआ आसाम गभर्नमेन्टआनो बेखौ उइथड्र खालामनांगौ होननानै लिरनाय दङ होननानै बयबो मानसिफ्रा बुङो आरो आंबो बेखौ फरायनानै नायबाय नोंमारगौ दा बे खामानिया जाफुङाखसै दासिमाव जोङो नुवाखै बेनिखायनो बिनि सोमोन्दै आदाया माबाफोर बुंनो होननानै सानदों नामा जे बे केसनि खेथ्रआव आंहा बुंनो गोनाङा बेनो जे जेतियानोखि बिटिआर सुक्ति जाबाय जिहेतु बेयाव गोजौ थाखोनि केस गाहाय थाखोनि आरो बेनिफ्राय गेजेर थाखोनि केस बे केस मोनथामा बिटिआर सुक्ति जानाय लोगो लोगोनो बे जोबनांगौमोन नाथाय दिनैसिम मानो जोबाखै मिथिना मोनाखै आं दा सुक्ति जानायाव जिहेतु बे मेनसन दंखायो बे केसफोरा लिरनाय दंखायो बे केसा थानो हाया नाथाय दिनैसिम जुदि दङब्ला बे केसफोरा बे माने दुखुनां बाथ्रा आंनि थाखाय जोंनि थाखाय जोबोद दुखुनां बाथ्रा आरो जिहेतु भारतीय संबिधानाव मोनसे एमेन्डमेन्ट एक्ट दङ संशोधन खालामनाय मोनसे आयेन दङ बे थालांदोंब्ला बेखौ संशोधन खालामनानै गोजौ थाखोनि केसफोरखौ जायफोरानोखि अराय समनि थाखाय जोबथेसालियाव दं जायफोरानोखि दाबो केसा दं आरो मेडेल केसफोरा आरो जायफोरानोखि फिसा केसफोरा दाबो दं बेफोरखौ दायो सरकारा दाननानै होनांगौ आरो फोजोबनांगौ आरो बे फोजोबनानै होनाया सरकारनि खामानि अब्ला बेखौ सानो आरो नाथाय आङो लवारबो नङा आं गोजौ थाखोनि एसेबां आयेननि बाथ्राखौ मोजां मिथिया थेवबो आंनि मिथिनायजों साननायजों आं बेखौनो लुबैयो जे बिथांमोना गनो नांगौ दा गोबां माखासे मानसिफ्रा जोंनाव सोङो जे मानो बे बुस्थुआ इमप्लिमेन्ट जायासै बा आसाम सरकारा उइथड्र खालामखानांगौ होननानै लिरखानाया मानो जायाखसै बिदि होननानै जोंनाव सोङो आङो बुङो बे समाव बुङो जे आंथ' लिडारबो नङा जोङो मिथिगौल'सो फरायनानै बुजायनानैल'सो होनो हायो बेनिखायनो जों बे खर' गिदिरफ्रानो बेखौ थिग खालामनांगौमोन बेखौहाय बिसोर मिथिखानानैबो जुदि मावाखिसैबा बे गोरोन्थि जादों जोंनि हारिनि थाखाय होननानै आं बुङो आरो दा बिनिखायनो आङो मोनसे सोंबावनो सानबाय आदा जे नोंथांमोना बे भारतीय ट्राइबेल पार्टीया बे बाराव बिटिसिआव 6टा एसटि सिट दं दै बे बिटिसिआव 6टा सिट थानायाव बे 6टा सिट थानायनि बिथोराव नोंसोरो जेनेबा सासेखौ होबाय उदालगुरियाव दा
माखासे आफार आसामावबो होबाय 15-16 जनसो टटेल जेनेबा होनाय जाबाय दा नैबे बर' टेरिटरियेल रिजन बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन एबा बिटिआर बे बिटिआर ओनसोलफ्राव एबा बर' कसारि अट'नमास वेलफेयार काउन्सिलाव जे माखासे एकर्डनि इमप्लिमेन्ट जानो गोनां माखासे आद्रा जानानै थाबाय माने जाथ'वाखै आरो जालांगोन दा बिनि सोमोन्दै नोंथांमोननि जुदि एमएलए सासे सानैया देरहालाङोब्ला बे बिटिआर एकर्डनि सोमोन्दै बा बर' कसारि अट'नमास वेलफेयार काउन्सिलनि एकर्डनि सोमोन्दै माबा फंसे फंनै खोथाफोर बुंनानै हेफाजाब खालामगोन नामा एसेमब्लियाव जोंफोरनि देरहानानै थाङोब्ला जोंनि पार्टिया देरहानानै थाङोब्ला जोंफोर सानदों जे जोङो बेफोर समस्याखौ समाधान खालामनो थाखाय एसेमब्लियाव गोख्रों भाबै बेखौ थांखि लानाय जागोन जों बेखौ थांखिगोन आरो जोंनिफ्राय बे थालांनाय बिसयफोरखौ आयदाफोरखौ अब्ला नोंथांनिसिम साबायखर बावनाय थाबाय बे बेसेन गोसा बिबुंथिखौ लाखिनायनि थाखाय गोजोन्थों आदा गोजोन्थों